दुलाराय बर' फरायसा आफादनि जा आलादा रायजो बड'लेण्ड बिनानै आन्दालन खालामगासिनो दङ। बे मोनफ्रोमबो आन्दालनाव जोंनि गासै बर' फिसाफोरा बाहागो लाफैनांगौ। लैहोर लैहोर फैनानै फरायसा फरायसुलि आबादारि बोराय बुरै गासैबो बर' माहारि हिसाबै जों मोनफ्रोमबो आन्दालनाव बाहागो लानांगौ। जों गावनि खौसेथिखौ फोथांनानै लाखिनांगोन। बुहुमनि गासै माहारिनि गेजेराव जों दिन्थिनांगोन। आरो जायफोर बर'नि मावजि बिख्लो नेताफोरा बड'लेण्ड बिनो हाया, खोनानाबो खोनायि, नुनाबो नुयि, बुजिनाबो बुजियि, बेफोरबायदि नेताफोरा बड'लेण्ड बिनो हायाब्ला बड'लेण्ड नाङा होननायनिबो जेबो ओंथि गैया। बेफोरबायदि नेताफोरा न' सिङाव उन्दुना था। दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'लेण्ड बिनायखौ माना दा खालाम। बे जाबाय जों रायजोनि गोसो। जों रायजोआ सोरखौ मदद खालामनांगौ खालामनाङा बेखौ डिसिसन खालामनांगोन। नाथाय नोंसोरबायदि मावजि बिख्लो फैसा जाग्रा नेताफोरा जेबो माना दा खालाम। आरोबाव जुदि सोरबा बर'नि नेताफोरा बड'लेण्ड नाङा होननानै बुङो, अब्ला बिथांमोननि सायाव ओरैबायदि मोनसे केस खालामनाय जागोन। बर'नि नेताफोरा बिटिसिनि थाखाखौ लुटि लुटि सोरबाबा शपिं मल, सोरबाबा हटेल, सोरबाबा डिलार, गोबां बेफोरबायदि खालामनाय नुबोगासिनो दोङो। बेफोर डिलारखौ बोरै लुदों, शपिं मलखौ बोरै लुदों, बेफोरबायदि न'फोरखौ बबेनि थाखा मोननानै लुदों? जुदि आरोबाव बड'लेण्ड नाङा होननानै बुङो, अब्ला बिथांमोननि सायाव मोनसे केस खालामनाय जागोन, RTI खालामनाय जागोन। RTI खालामनानै बिथांमोननि थाखाया बबेनिफ्राय फैखो बेफोर गासैखौबो जों मिन्थिनानै लागोन। बेनिखायनो आं गुरै खावलायदों बर'नि बेफोरबायदि फैसा जानानै बिल्डिं लुग्रा, डिलार लुग्रा मावजि बिख्लो नेताफोरा जाहाथे बड'लेण्ड नाङा होननानै बुङो। जुदि बुंबावो अब्ला बिथांमोननि सायाव आयेनगत भाबै बेबस्था लानाय जागोन। बेनिखायनो जोङो बेफोरबायदि नेतानि बाथ्रा खोनासंनो नाङा। जों गासैबो बर' हिसाबै आलादा बड'लेण्ड रायजो नांगौनि थाखाय मोनफ्रोमबो हाबाफारियाव लैहोर लैहोर बाहागो लानांगोन। आरो जोंनि जा फरायफुनाय फरायसुलि फरायसुलाफोरा मुभमेन्टआव गोबां सहाय खालामनांगोन। इउनिभार्सिटि लेभेलनि फरायसुलि फरायसुला आरो कलेज लेभेलनि फरायसुलि फरायसुलाफोरा बेफोर आन्दालनाव जोबोर मदद खालामनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय। आरो गुबुननि बाथ्रा दा खोनासं।